Dulu. जोंहा माइ गायहैनो नागिरदों ना खोथिया फुनो नै साथाया देन्जार नै नायनो जों माइ फुहैनो नागिरदों खोथिया ना माइ फुहैसै जोंहा ना खोथियाखौ फुखांनानै जोङो दा बेलासियाव माइ गायगोन आं माइ गायनायखौ नायदो लोगोफोर बयबो लेट्स गो दायो आङो माइखौ गायनोसै नायदो लोगोफोर आं माबायदि माइ गायो ओरै माखासे गायखांबाय माखासेया गायगासिनो नै दा आङो बिथिं गायखांबाय बैथिं आरो नै बिथिं एसे गायबावनांगौ ओरै गायखांबाय ओरैहाय सानजाथिं ओरै गायबावनांगौ ओमफ्राय नै बिथिं फुरा लांदां दं आरो बेखौ गायजोबथारनांगौ बे जोंनि हाजोब गासिबो ओरैहाय नैबे गासिबो लांदां गायजोबथारनांगौ बेखौ उन जादों देग्लाय खोथिया गोरलै नालाय आरो अखाबो खम देग्लाय नैबे गायबाय नैबे नै गायगासिनो दङ बेलाय नै आं गायबाय आं माबायदि गायदों नाय नै लोगोफोर नाय गायबाय आयदा हायसिनसो जाबाय दुब्लि बारियाव अख्रांनाय दावनाय दाव माइ गायनाय ना आंखौसो